Action for Inclusion and Empowerment Trust सुंद'यै AIET आ 10थि गायसनथाइ सान फालिदों। बे बेसरकारि गौथुमनि गेजेरजों माखासे आइजो हानजाया 2014 मायथाइनिफ्रायनो क'क्राझार हालामनि आइजो बेंगुरि आरो देहायारि लोरबांथि सुबुंफोरनि थाखाय खामानि मावबोगासिनो दङ। आइजो बेंगुरि आरो देहायारि लोरबांथि सुबुंफोरखौ माखासे बिथिङाव गावारि रोंग'थिनि जौगाथाय आदब खायदा फोरोंनायजों लोगोसे गावनि आथिङाव गसंथाहोनाय आरो बेंगुरि सुबुंफोरा सरकारनिफ्राय मोननो गोनां मोनथायफोरखौ खाबु खालामनानै होनाय बायदि हाबाफोरनि गेजेरजों मदद होबोगासिनो दङ। थांनाय 10 बोसोरनिफ्रायनो AIET आ बे खामानिखौ मावनानै आइजो बेंगुरि आरो देहायारि लोरबांथि सुबुंफोरखौ मदद होगासिनो दङ। बर' लाइमोन भावथिना मोसाहारिनि दैदेननायाव माखासे लाइमोन आइजोफोरखौ लानानै 2014 मायथाइयाव जोनोम मोननाय AIET नन-गभर्नमेन्ट अर्गानाइजेशनआ दिनै 10थि गायसनथाइ सानखौ क'क्राझारनि राजमेला फोथारनि साखाथियाव थानाय आसाम साहित्य सभा न'ब्लाङाव फालिदों। हाबाफारियाव आलासि महरै क'क्राझार डिस्ट्रिक्ट ससियेल वेलफेयार अफिसार काम IC डिस्ट्रिक्ट चाइल्ड प्रटेक्शन जिन्तु फुकन शर्माजों लोगोसे थिथागुरि डेभेलपमेन्ट ब्लकनि BDO प्रकाश चान्दा, डिस्ट्रिक्ट चाइल्ड प्रटेक्शन इउनिटनि प्रटेक्शन अफिसार IC साउलाव ब्रह्म, नेरसोन NGOनि डाइरेक्टर राजु नार्जारिमोनहा बाहागो लायो। हाबाफारिनि सोमोन्दै AIETनि मेनेजिं ट्रास्टी भावथिना मोसाहारिया मा बाथ्रा बुंदों खोनासंदो। Action for Inclusion and Empowerment Trust AIET बेखौ बुङो। जोंना बे अर्गानाइजेशना मैदेर खर'आव दङ। जोङो थांनाय 2014 निफ्रायनो बुंनो थाङोबा खामानि मावबोगासिनो दंमोन। 2014 आवथ' जोङो रेजिस्टार खालामदों, किन्तु बिदि मावथारनाय जायाखैमोन। 2015 निफ्रायसो जों मावनाया जादोंमोन। जेब्लानाखि जों स्टार्ट खालामोमोन होनबा भिजिबल होननाया मा बेखौ मिन्थियामोन मानसिफ्रा। बेनि उनावहाय जोङो थाङै थाङै जों एवेयारनेस प्रग्राम होबोबाय। माबाय दिनै होबोनानै माखासे बेनिफिट्सबो जों होदों जोंनि बेनिफिसियारिसफोरनो। दिनैहाय 10थि फाउन्डेसन डे जाबोबाय। जोबोद गोजोननाय मोन्दों जों बेसिम फैनो हादों। आरो बेजों लोगोसे जोंना जाहैबाय जोंनि स्टाफआवबो जों वुमेन गोजा। थ' बियो वुमेन लिड अर्गानाइजेशन आरो जेरावहाय जोङो बहुत खम वुमेन लिड अर्गानाइजेशन नुनो मोनो। जोंनि अर्गानाइजेशना मोनसे बिदि आरो ओमफ्राय बेजों लोगोसे जोङो बेखौनो मेसेज होनो सानोदि जाय सुबुंफ्रा गावखौनो गाव नोरजिया सानो, जेब्लायबो बिदि साननो नाङा। गाव मोनसे गावनि जे गावनाव मोनसे आन्डारस्टेन्डिं थानांगौ आरो आन्डारस्टेन्डिं लोगोसे जे माखासे जोंनाव फैनो हागोन। जोङो बेनिफिट्स स्किम्स बेफोरखौ जोङो सांग्रांथि खालामहोनो हायो। जेरावहाय सार्टिफिकेट मोनो। जों एडभकेसियाव खामानि मावो। एडभकेसिया जाहैबाय जोङो सार्टिफिकेट गभर्नमेन्टजों मारै सार्टिफिकेट मोनो बेखौ जों खोन्थानानै होयो। बेनि उनावहाय माखासे डिसेबल पेन्सन दङ, स्किम दं, जों बेखौ गभर्नमेन्टजों लिंक खालामनानै होयो। आरो बेजों लोगोसे बहुत मानसियानो मिथिया बे UDID कार्डखौ, इउनिट आइडेन्टिफिकेशन कार्ड होननानै बुङो आरोखि। आं दिनैहाय बे निउस चेनेलनि थ्रुयै मानसिफोरखौ मिथिहोनो सानो दे बेयो मोनसे कार्ड जेरावहाय डिसेबल मानसिनि थाखाय बिराद गाहामथि। बे नङाबा बिसोरो बेनिफिट्सखौ मोना। थ' बेनो मोनसे दिनै जोंना मोनसे रंजानाय दिन, 10 बोसोर जेखौ जों डिकेड सेलिब्रेशन होननानै बुङो। आरो उनावहाय जों बेखौनो इयुनावहाय आरो जोङो बेनिफ्राय साबसिन खामानि मावलांनो हायो बेखौनो जों आसा खालामो। আজি AIETৰ লগত আমি যোৱা 4 বছৰে কাম কৰিছোঁ একেলগে। আৰু অকল অসমত বুলি নহয়, উত্তৰ পূৰ্বাঞ্চলতে এনেকুৱা এটা সংস্থা যোনে মহিলা আৰু ডিছেবিলিটি থকা মহিলাৰ লগত কাম কৰে। আমি বহুত সংস্থা দেখিছোঁ যোনে ভাল কাম কৰি আছে, আৰু তাৰে মাজতে AIET এটা যাৰ আমি নাম সদায় সকলোৰে আগত ল'বলৈ নাপাহৰোঁ। কাৰণ ভাউটিনা, ৰিমঝিম, চমাইনা, অঞ্জলিহঁতে যিখিনি কাম কৰি আছে সেইখিনি আজিৰ সমাজত মহিলা মানুহক সমাজে যিধৰণে চায়, যিটো স্থানত ৰাখে, সেই গোটেই চেলেঞ্জেছখিনি সন্মুখীন হৈ
ইমান এটা ষ্ট্ৰেংথ লৈ কাম কৰি অহা এইখিনিৰ কাৰণে বহুত সাহস লাগে আৰু সেইটো AIT-য়ে কৰি আহিছে আমি AIT-ক বেষ্ট উইচেছ আগবঢ়াইছোঁ আৰু আমি যেনেকৈ আমাৰ যিখিনি ক্ষমতা থাকে আমি AIT-ক লগ দি যাম একেলগে কাম কৰি যাম আৰু আশা কৰিছোঁ যে আপোনালোক সকলোৱে কোকৰাঝাৰ হওক আৰু অসমৰ বাকী আৰু উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ সকলো মানুহে AIT-ৰ লগত কাম কৰক মিলি আৰু তেওঁলোকে যিটো এটা কজৰ কাৰণে কাম কৰি আছে সেইখিনি যাতে তেওঁলোকে সফল হয় আৰু যিমান মানুহ ইয়াৰ পৰা লাভৱান হ'ব পাৰে তেওঁলোকৰ ছাৰ্ভিচৰ পৰা সেইখিনি যাতে হয় তাৰ সেইটোৱে কামনা কৰিছোঁ আৰু মই ৰুটছ টু ব্ৰাঞ্চেছ ফাউণ্ডেশ্যন বুলি এটা সংস্থাৰ লগত কাম কৰোঁ আমাৰ ফালৰ পৰা শুভকামনা থাকিলে আৰু একেলগে কাম কৰি যাম বুলি আশা কৰিছোঁ